र' एसे गोजान थांनो होगोन खाथि थाल मोनो बेनि न'खौ संहैथारनांगौ दिनै जिरायब्लाबो होनब्लाना न'आव थांनानैबाबो लाइन मारिहैनो हागोन वाह क्या माल है हिनजाव माल जायो नामा बियो आंनि बिनानावसो गावबा मालायखौबा माल होनो दाना गावनि बिनानावखौ बुंनायावबा रागा जोंदों र' गावजों गाव मा दावराव दावसि लोगो माब्रै हरखाब फैखो नों लोगो जोंना मुम्बाइ एडभान्स सामार भेकेसन होबाय बिनिखायनो मैयानो फैदोंमोन आं या नोंनि बिनानावनि बिलोगोसो माथो नोंनो खिन्थाहरनो सानदोंमोन आं नाथाय नोंहा फन गैयाना दाहाय न'आवसो थांनो नागिरदोंमोन आं डाइरेक्ट स्कुटिजों कारखौ आफानोसो लाबोदों दहाय पानचार जानायखाय आफाया लाबोआखैमोन भारा लाबोबाय आइ औ पापा नै लोगोखौ लोगो मोनदों आं औ मिथिखाबाय थुदो बे रिंटनखौ सोलायना ला नों र' हेल' सिस्टार थांगासिनो आंना मोनबाय लामाया थांसै दे होमबा दे माइनावा आंखौ थारै मोजां मोनमारोना मोनमारा आं बुजिनो हायासै बिनि आइ लाभ इउ बुंनायाव माबा मोनसे मोनदांबाय थादों आं जेन' बियो गोरबो बिखानिफ्राय ओंखारनाय फंसे राव नाथाय बियो मालाय बोरै बुंलाबायनो जेराव बुंहोजादोंसो बाराब्ला आंनो गोसोनि रावखौ खिन्थानोसै फेस टु फेस आइ लाभ इउ बुंना जानाय नङा खिबो जानो बे आंखौ मोजां मोना